नै लोगोफोर आङो जोंनि आसामनिफ्राय लाबोदो आरोना न'निफ्राय फाथो बेगर, लाइ बेगर, मैथा गुफुरनि मैथा बांगाल बेगर, मैथा गोखै बेगर, ओमफ्राय मैथा गोखै, मैथा बांगाल फोखांबाय आङो। दा आङो फाथो फोनो नागिरदों एसे, ओमफ्राय मोननैसो हाइजें गायखांबाय आरो दाख्लैनो फैखालैनि अखानायैनो आङो बानलु गुफुर लाबोदोंमोन गोमोन गोमोन न'निफ्राय। बेखौबो आङो बेगरखौ जावायखांबाय आरो लाइआबो गिदिर गिदिर नालाय बेखौ आङो गुटिखौ फुलि बनायदो आरोना जावायना दोनदो। फुलि जाबाथाय आङो इथिं गुदि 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 लारि लारि गायगोन आरोना। बेयावनो मैथा ससे, मैथा बांगाल ससे होबाय आं, मैथा गोखै ससे, मैथा बांगाल ससे। ओमफ्राय आङो फाथोखौ बैथिं गुदि गुदि जिं जिं हैनोसै। मेदामजों नुबा रायजागोनसो आङो। सिरि सिरिसो बनायगासिनो आं र', जायखि जिखि जादोला देनां रज'खांबाथाय। नै आंना बियो फाथो बेगर, ओमफ्राय बियो लाइ बेगर, ओमफ्राय बियो मैथा गोखैनि बेगर, ओमफ्राय बियो मैथा बांगालनि बेगर। जि तारातारि बिफांनिफ्राय खाब्रबनानैसो लाबोदो आरोना आं मैथा गोखैनि बेगरखौ, ओमफ्राय फाथो बेगरखौबो। जाहा ताहा न'आव जा तारातारि फैनोसै समाव मा मोनो बेखौनो लाबोथारबाय आरोना। आङो बेनिफ्राय ओरै जिं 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 पुरा गिदिंनानै फोजोब्बाय। ओमफ्राय नैबे इयावबो जिं जिं होदो आरोना, नैयावबो नायनोसै रज'योना रज'आ। फुलाबो मासि मोजां दाबो जोबा आरोना। बै फुला मासि बारनो हादोथाय गुदिनिफ्रायनो ओरैबायदि बारखादोंमोन, माने आधा सोरिबाय आरोना। मासि बारनो हाखायो बिबारा, आइथि मानला लांदो। बेबो मासि साइजनि बिबारा। ओमफ्राय नै लाफा बिबाराबो दाबो बारगाया मालाय। ओमफ्राय बियो दालिया, ओमफ्राय बियो कालारा बेलेग, पिंक कालार। आंथ' बे लाफा फुलखौ लाफायानो खोमा साननानै खानासो जाथारबायमोन। बिबारखौ नुफैनानैसो मिथिबाय आं। नै आङो दाख्लै फैखालैनि अखानायैनो बेयाव लाइ ओमफ्राय बानलु फिसानि गुटिखौ इथिं होदो आरोना, ओमफ्राय इयाव लाइ बेगरखौ होदो आरो। ओमफ्राय आङो न'आव थाङैनि सिगां नै पुदिना गायना गालांदोंमोन, जि बरिया जाबाय। ओमफ्राय बेखौ पुरा बस'नानै आबौनो माने मिक्सियाव उननानै फुङाव जाहोगासिनो आरोना। रानिया सानफ्रोमबो पुदिना, आमलाइ, पानियालाव जायो आरोना आबौआ। थुलुंसि बिलाइ जि बरिया जाखादों, हाइब्रिदसो खोमा, गिदिर गिदिरथार जाथारदों। दसेनो बारिथारबाय। आंथ' फिसा फिसा मोननै मोनथामल' थारा बायना लाबोदोंमोन ना बिजौ, बेखौनो बिलाइखौ बिजौखौ खानानै गारनाय देन्थाखौसो गायदोंमोन आं। बेनो जि बरिया दसेनो बारिबाय, जि गिदिर गिदिर आरोना। दिनै बिस्थिबार ना, बिष्णु भगबाननि थालिरनि गुदियाव आबैया सानफ्रोमबो आलारि बाथि सावो आरोना बृहस्पतिबाराव। ओमफ्राय निरामिस जायो, ना बेदर जाया दिनै। बेनिफ्राय नैबे फिसा फिसा पटआवबो मोननैसो गायना गालांदोंमोन, बेबो जादों। ओमफ्राय नै पियासा बोरायलांजोब्बाय, आं आधा हास'जोबफैयाखै। मैया फैनानै नाजों जुइस बानायबाय। आं गोजौ थांबायबा आं नुवासै मालिकखौनो।
सान्दुं गोसायाव बिबारफोरानो थैलांजोबनोसो नागिरखादोंमोन दिनै 10टायाव 11टायाव फैदोंमोनदां मालिया दै होदोंमोनथ' आरो होमबाबो इमान दैया रानस्रावजोब्बाय इ बिबारा मासि मोजां बिलाइया नाय हासिब सिबनिसै आं एबारैजों झारु आल्ला जानोसै आं आं दा वाट्सएपआव हरगोन र' थांबाय था हाथायाव फोरमायस्लाब झारुआ मासे मोजांयो खायसे गामिफोरासो गोरलै सिबना थांनोसै झारु आल्ला जाबाय नै आङो जि गोलाव झारुआ आं वाट्सएपआव हरनि र' अबाव मानदो बेयाव आंनियाबो झारु आल्ला जाबाय आं नै जि गोलाव झारुआ मानदो मा जानाय मैया मैगं फान्थाव जाबाथाय मानखागोन मानग्रा गोनांफ्रा साकार गान्धिखौ जावनाय नायनांगौमोनलै अबेखौ ए मालाबानो कलम होनानै दासो खिलिजोबनायखौ नुखा नामा नोङो एबार बारसिगोनसो दानबाथाय बारनाय नङा थिखाना दोन आं थांनोसै समाव कलम होनायाव मासे गाज्रिमोन बियो गोरान रानमोन दा मासे मोजां नुखाबाय न' मासे बरिया खिलिखाबाय आरोना बरिया खिलिबाय हा जि बरिया खिलिबाय आरोना इयो माया गाजर फुनाङा मस्लासो इयो हो जाग्रायालाय फिथाइ हाग्रानि ओइथि दङ जार्मन बिफांसो इयो ओइ बुरैया दानो फैया खोमा थ' फिथाइ जाहैनोसै गैलानि फिथाइयानो दा जाफुनाय समाव जों मोनफैदों आरो Oh my god.
आंबो बै दालायखौनो सेमफानासो लाबोनो गोरा मा नों फानि जाफैलाय नों फानि जानांगौ ब्लग जाबाय दं बोरै हानगोन बेखौ नालाय बे गथ'आ बहा गाखोनानै हानदो गोफोनसो इयो गोसोम गोसोमखौ खामा जि गोदैथार गोसोम गोसोमा मा फिथाइ होनोमोनलाय इखो जोंना माबा मिस्रि फिथाइ होनो गंगार थाइसुम ना मा होनोथाय आं सिनायालै मेदामफोरा हानना लांजोब्बाय मालाय जि दंखायो हनै गोजौआव गोसोम नै फिथाइया मा फिथाइ होनो इखो लोगोफोर खोन्थाहर आंनो कमेन्टआव जि गोदैखाना आबैनो लांगोन एसे रायजागोनसो नोंसोर मानो थांनाय बेयाव होननानै रायजागोनसो होनानै लाबा नालाय न'आ एसां खाथि ओमफ्राय फिथाइयानो जोबजोबलायबाय जोङो जाफैगोन सानबानो जोबबासो मोनफैबाय जोङो ए बे जारेमरेमखौ खानाङा गोसोमखौल' खा मेदामफोरा जाजोब्बाय मालाय बबेनि दान्दा लाबोदो इसोर एसां गोलाव दान्दाजोंबो बुस्रिलायो आरो